जेन जेडखौ मोनसे कनसेप्ट बानायना लाबाय नङा होनबा जेन जेडआनो होन जेन जिआनो होन जायफोरनि बैसोआ दा बेसेबां आं बेखौ 2000 बेसेबां माबानि उनाव जोनोम मोननाय आरोखि वाट बे जिनिसखौ नांगौ नों जेला बेनो बैसो नङा जोंबो जेला स्टुडेन्ट लाइफमोन स्कुल लाइफआवनो जोंनावबो माहारि बादा जोंनो फुंखा सुहांनाय आरो थ' बे जिनिसखौ नांगौ बे कन्टिनिउ जानांगौ समजों लोगोसे सोलायदों बाथ्राफोरा नाथाय दा गोदान जोलैया जेन जिया जांख्रिखांदों बेथ' मोजां बाथ्रा नङा गाज्रिथ' खामानि मावाखै सोरबाथ' ड्राग्स जायाखै ड्राग्सनि बेफार खालामाखै नङा इन्जेक्सन लायाखै बायदि मैया सिखाव खालामाखै मोनसे जि राइट जि सैथो जि जोंनि माने लिगेल जिनिस एकाउन्टेबिलिटिनि खोथा बुंदों नङा होनबा सोरबा सासे जुदि एजुकेशन मिनिस्टारा पेपार लिक जादों बिनि थाखाय रेसपन्सिबल बिथाङा नंगौ बिथाङा जुदि रेसपन्सिबिलिटि एक्सेप्ट खालामाखै थ' बिनि प्रिजाखौबो एक्सेप्ट खालामाखै थ' जेन जिया बेनि थाखाय आवाज दिखांदों बेथ' मोजां बाथ्रा बेखौबो सापर्ट खालामनांगौ आरो बे जेन जिनिल' प्रब्लेम नङा बे बयनिबो प्रब्लेम बे जेन जिफोरानो 10 बोसोर उनाव पेरेन्टस जागोन नङा होनबा जों गाबोन पेरेन्टस जागोन जोंनि गथ'फोराबो बेखौ भुगिगोन बे बयनिबो प्रब्लेम बे समाव बड'लेण्डआव खालामथारनांगौमोन बेखौ रावबो आफादा आं नुदों मा जोंनाथ' बर'फोरा बुंनो लाजि मोनो बिराद जोंना जेसेबां आफाद दङ बयबो सामाव कानेक्टेड गोजा नालाय थ' सोरबा जों मा होनो सानजारिफ्रा फाला मारिनाय ना मा होनो जोंनिफ्रा थ' देखायनांगौ आरो बिसोरो बे जिनिसखौ देखायनानै दोनो नाथाय माबाया गैया बाय हार्ट एन्ड सोल बे जिनिसखौ मावाखै आरो खिन्थु जानो नांगौ प्रटेस्टआ